बिथांखौ बयबो सिनायखायो ने आरोबाव बे समखौ बिथांनो दसे सम हगारनो होनांगौ हिन्जाव गोदानखौ फसायना हेल्दिथा बिदिखौ लानांगौ औ नोंला थैथोआ माथोआ जाहैयो लाफा बेलाय दौवाना औ Ini video nampak ni orang थां सुरज टाइटेलाबा मामोनथाय नार्जारि औ जे हिन्जावखौ मोनदों मोजां जिनिसखौनो मोनबाय आं बेखौ सानो मानोना बोसोन बिजाबनि 18नि बायसाव होनदों नोंनि मोजां हिन्जाव मोननायानो मोजां जिनिस मोननाय बायदि आरो फोरबोनि नोंखौ अननायनि सिना बेनो होनथारदों आरोखि आंबो एसे माबाबाबो फरायलाबायो नालाय दा बेनो आरोखि मोजां जिनिसखौ दिनै बियो मोनबाय ओमफ्राय जेन' बे जिनिसखौ खोमाना लाया आरोखि गुबुना दा ओंखायनो खावलायबाय बिथां सुरजखौ जायजों दिनै जुलि जाबाय थैस' थांस' थैजासिम थादो आरो हिन्जाव गोदानखौबो खावलायबाय जेन' हाबानि उनाव गोदाव सोराव साना आरोखि आंहा बेनोखासै होननानै थादो एसे बुलिया बुजायो नामा साव होनदों नायनो मोजां हिन्जावा आरोखि जायनि आखला गाज्रि बियो नायनो मोजांब्लाबो अमानि गन्थङावनि सना बायदिल' होनदों A beautiful woman who lacks discretion is like a girl in a pig's snout. औ आखल गाज्रि हिन्जावा नायनो मोजांब्लाबो बे अमानि गन्थंनि सना बायदिसो आरोखि दा आं सानो सुरजआ मोजां हिन्जाव मोनबाय मोजां आखलनि हिन्जाव खिन्थु जुदि आखला थिग जालाङाब्ला आरोखि बे अमानि गन्थंनि सना बायदि जागोन आरोखि औ बेखौनो मेनि कंग्रेचुलेसन्स बिथांमोनखौ आङो दा दोंसे गान खनबाय खननोसै आरोखि खनबाय नङा स्केल जि खेमथा माने दानि जुगाव गोबाङा आं मिथिया मानो बिदि जाखो आं सानो नबनि आमोलनिफ्राय गाज्रिसिन जासिनबाय आरोखि बोथोरा ओरैबायदि गाज्रिसिन जाबाय बुंजाला आरोखि दाखालि फेसबुकआव नुदां सोरबा इन्जिन बसुमतारिनो ना माने इन्जिन नंगौना नङा बिहामजो मोनबायनो बिजामादैबो मोनबाय हिन्जाव लानानै खारबावदों आरोखि गोगोम उसुबिदा खोनायो समाजाव बिदि खारनो नाङा मालायनि सम्पथिखौ लजानो नाङा आगाय खावगोन बयबो मालायनि
hai với hữu ai chân thẳng ta bla bơ mà la ba